বাইয়াফারো তাই সিনিয়র পান্দানি সভাপতি তাই সিনি টিকেডি সিনি হনারেবল সিনি সিএম সিনি স্যার পূর্ণচন্দ্র জমাতিয়া তাই ব্লকনি যত এক্সিকিউটিভ মেম্বার তাই প্রেসিডেন্ট ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট তাই ডিস্ট্রিক্টনি যে আদং রক তাই YTF ni TW যত আদং রক নানি চপানচি বাইয়াফারো जों दिनै अरो कुथुमलायनायनि कारण ओंखाय सिन गेरा द्रिबलेनि चबानितै जों बाहायके सिख्लारक तेबो फानक्राखै सिनि हा बुबाग्रनो लगिरिमान अमनति कक जाबलायनो हनिनो जोंनाव दिनै कुथुमलायाव आनि यागुलो सिनियाव पान्डव फाइ मानजा फैनाय सिनि MLA सिनि सार्भिस सेक्रेटारि बोरमा तेबो कक सुग्रुबि गाहामके सायखनारनाय ताई सिनि हनरेबल CM मते कक गाहामके सायखनारनाय सिनि गेरा द्रिबलेनि चबा बाहाय जों सिख्लारक ताबुक जों बुबाग्रनो बाहायके उपलुक्ति फानरै लगिरनाय औ जत किसु कक सालायनो बागिनो जों किनारो कुथुमलायनो जों दाउ सिव सारा तिब्रावनो सिख्लारक बसाय फाइजाक सिनि बुबाग्रानि जे थानचन चबाव जतनो बन लगिरना हनि जतनो खाखनै बसाय हैजाक बुबाग्रनो फानक्राखै बिनो गेरा द्रिबलेनि चबा कोप्लायखैनो हनि जों सिव निजेनि हावो जों आलका बसंनि जे नुकुरक बाय सातक पितक खायजोंमानि जे सासन खायजोंमानि अ यागनि काग्रना बागिनो सिनि बुबाग्रा सिनि चबा खायदों सिनि बुबाग्रा हाय गुबुयैखै अ हावो उमति लिडार जों नुगियाखु जे सिनि तिब्रासद बनबगे आसो गुबुयैखै कुनु पदनि लुप सारा कुनु रां पैसानि लुप सारा कै चबा खायदोंमोन सिनि बुबाग्रा सिनि तिब्रासद बनबगे निजिनि मुक्ति थिख्लाय सिनि तिब्रासद बनबगे चबा खायदों सिनि बरंनो ब हामजामान बागै सिनि बरंनो ब कुसुक सागात लांनान बागै डेभलपमेन्ट लांनान बागै कारण कि 70 बोसोरावै जे सातन सासक पिदक खायदों जमनि जों निजिनि हावो जों निजे निजेनि हावो सिनि मानदै सकते मायं दमनि एकटाना डिमान्ड सिनि गेरा द्रिबलेनि डिमान्ड अमना जों जतनो एकलगे सिनि बुबाग्रानि लगी बिनि चबाव गेरा द्रिबलेनि चबाव जों बनो लगी रुई बनो बसकां सालो जों कोप्लायखैनाय जों सिख्ला रगनो बुबाग्रा अनेक विश्वास खायो सिख्ला रगनो दैनो सिनि बुबाग्रा बसकांनि सालो गेरा द्रिबलेनि चबाव खायने गेरा द्रिबलेनि नसिनि एकमात्र डिमान्ड जे डिमान्डनि बिसिंदै सिनि जे माया मानदाय सकते मायं दमन जत किसु मानाय ताई जों बुबाग्रा न बिनि चबाव जों जतनो लगी रुई जों बनो कोप्लायखैनाय ताई जों सिव सिनि TDADC हापांबो जेसाक चुकसाक जेसाक लिमिटेड फान्ड बाय जों सिनि तिब्रासद फानबागि सामुखाय दं तावसु जरा हावो जों थानाय 2-3 दिन सिगां जों नुखा गरियारक पालाय जाखा जत 44टा साबजुनाल कायसे फान रुई गरिया सारा जनाल न सारा साबजुनाल न पालि जाखा उमति काहाय तिरब्रानि हिस्ट्री वाइस बन नियाकु जों TDADC हापां निजेनि कल्चर निजेनि जे हिस्ट्री अमन प्रिजर्व खायनो बागै जों अमन बागै चेष्टा खायदों ताय साक बैसाक ताय याकबाय अमनि से सिगां जों सिव खोथों बाग्लायमानि ब्लेंकेट बांलायमानि अमो हाइबो स्कीम तुवै वाइसेपनो जे आगि सरकार चालांनाय रक वाइसेपनो कुनु सामुं तिब्रासद फनबागै खायाबु अमनो सिन तिब्रासद फनबागै सिन TDADC हापां बुबाग्रानि नेतृत्वे सिनि CM सानि नेतृत्वे ताई जत EM MDC रनि दैदुलुंबाय जों जेसाक मानसाक सिन तिब्रासद फनो कुसुक सागात लांनो बागै सामुं खायदों अनलिमिटेड फान्ड बाय अमनो जों नरक जतनि जों तिब्रासद फा जतनो एक लगे जों लगी मारनाय सिनि CM न लगी मारनाय सिनि बुबाग्रानो लगी मारनाय जों जत सिख्लारक समायमा थांनाय सिख्लारक सिमिया सारा तिब्रासद फानो समायमा थांनाय ते गोसा कुफुर खायलिया ते गोसा कुफुर कर्म खायलिया जों बसकां सालो बुबाग्रानो कोप्लायखैनो हनै जों समायमा थांनाय कारण कि बुबाग्रा जे साथेयाव पायथाक लरायाव जों जतनो लगिनाव जों जत तिब्रासद फानो थानसाखाय जों लगी रुई जों बुबाग्रानो गेरा द्रिबल मानथनि कोप्लायमा खायनाय
खरंनि खरकटाम जे कायसे कायसे बिसिव एबा कायसे पाराव तंनाय रक आलका बदल खायनि रक बंगनबो जों हात जुर खाय जों सिक्ला रक जरा अक्रा रक सिन दायित्व क्लायो बंगनबो सिनि पार्टी वो तुमनानि बागै जों बंगनो मा कइनाय हात जुर खाय नगो थाङै जों बंगनो मा कइनाय सिन पार्टी वो फायदि सिन लगी सिन थानजन चबा फायदि जों जतन एक लगे चबा खायनाय ताय अग्रे दिबालेन जों चबा कतर खायमन बिसिंग्रि जों मानाय जों बंगनबो सिनि लगिबो जों बंगनो मा कइनाय हात जुर खाय सिन दायित्व क्लायो मो कारण कि बरबो सिन तिब्रासो बसंनि लुकुरक न कायसे कायसे कामी रग अ मासा मांनि रग न जे तंनाय रग न ताबु 92% न सिनि तिब्रासा दफा सिनि बोबाग्रनि लगी तंहनि सिंसियो अ जे जारा गरै कयेक % आलका बदल सीपीएम खाय तंनाय बीजेपी खाय तंनाय बंगनबो जों सिनो चबा मा कय तुनाय हमना जों जराना होगलाक